हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियो बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर, भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर, आं दिनै मोनसे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि सायाव आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडियोखौ नायनो एक्साइटेडबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोखौ रैरुब फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों। लोगोफोर, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय ललिपप लोगोफोर। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोखौ दासिमहालागै जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन लोगोफोर। दानिया फैदो लोगोफोर, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि बागै एसे मिथिना लादों लोगोफोर। लोगोफोर, बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियो गुबैयै फावखौ खालामनाय नोंथांमोना नुनो मोनदों बर'नि मुंदांखा एक्टर्स बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी आरो हेरेम्बा ब्रह्मादि लोगोफोर। आरो बिसोरजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनबावदों मिस्टार हाज'वारि आरो सोमजोर बसुमतारी लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडियोनि सिंगार रिलिक्स ट्युना अजित बर' लोगोफोर। डाइरेक्टर प्रेक्टिकेल बसुमतारी। डब एन्ड पस्ट प्रडाक्शन जयव नार्जारि। भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।